Good morning लोगोफोर नै मर्निं ब्लग खालामबाय ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां लाबाय दिनै रबिबारबो खानायबो सुबाय आङो सुस्रांनाय जायाखैमोन फुङावनो दुगैस्रां लोबस्रां लाबाय आरो ओमफ्राय ओंखामथ' जानाय जायाखैनो ओंखाम जाना लानोसै आरो ओमफ्राय दिनै जिखिनि देखायलांनो हायो नोंसोरनो देखायलांनोसै साननैसो आङो ब्लग ओरैनो बानायथ'नाय जायाखैमोन लोगोफोर बुंखानोसै सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर सापर्ट खालामनायदो ओमफ्राय दिनै फुंनि जानायनि थाखाय मा बानायनो देखायहोलांनोसै नै अखालि लोगोफोर मैयानो जि सुना होदोंमोन ओमफ्राय बोथोराबो गाज्रिमोन नालाय रानाखैमोन बिजाब दङ नों अखालियावनो होना होबाय आङो ओमफ्राय दिनै सानदुं दुङो मैया अखा हानानै गुदुं जानानै सुना दोन बिसिनो होबाबो मोजां राननाय जायाना सानदुं दुङोबा दिनै ब्लाउस ओंखारनोसै मा दिनै संनो फुंनि थाखाय देखायलांनोसै आरो लोगोफोर आंहा बेयाव नाया मिक्स गामिनिनो माने बेखौ आङो बायना लाबोदों ओमफ्राय बयामाव सोना दोन माबा साननै जाबायनो लाबोना दोनफैनो ओमफ्राय माबायाखैमोन बयामाव जाबाय बयाम माने सुस्रांनाय जायाखैमोन बयामाव मैया सुस्रांदोंसो दा सानदुङाव फोरानना होदोंसो ओमफ्राय दा आं नै मानैसो एवना जानो थाखाय आङो बासिना दोनदों आरो बेयाव नै फिसारिनि ना दं गोरि ना दं ओमफ्राय थुरि फोथैग्रि सिंग्रा बिदि मिक्स दं आरो नै नायदों जा मोजांथार साफा मोनो सायखाना होनानै नै बाबुआ मोनामनाय मोननायखाय फैदोंलै लोगोफोरा आं सानदुङाव होस्रोदो बियो आरो नै डिस्टार्ब खालामनो थुखैखांबाय इखौबो बाबुआ मानैसो एवना जानोसै आं सानदुङाव होनो इ गाहायाव होनो हानाय नङा दा इयो माबा ओमफ्राय नै बयामा सुखानानै दोनबाय मोननैखौबो आं सानदुङाव दानि होदोंमोन आरो नै दुगैखांबाय बिबो दिनै फुङावनो ओमफ्राय नै लकेल दाउनि रिसे रुदों आङो जानो थाखाय फारसेथिं गाखिर बेनिफ्राय बाबुनि थाखाय एवबाय बियो नै मैगं जाया नालाय लाइ गोरलै आरो ओमफ्राय मुला आलु होनानै एवबाय आरो बिदिनो गुदुंखाय ओंखाम दिनै फुंनि जानाय मोनबाय लोगोफोर नाखौ आङो एवना लानो थावआवल' होनानै साबाया इयो मैगं एवनायनि सुस्रालायलायखौ थावआवल' होनानै ओरैनो एवना जानोसै जानो लोगोफोर मोनबाय जालाय संनायखौ दिनै जालायनोसै बयलार आलु सालु होआखै बयलारजों बिलाहि बेफोर मोनसेयाव आङो अनलाखौ आङो संदोंमोन आरो बेयावथ' थाव होना नालाय बेखौ अनलाखिनिखौ आं संबाय आलु होनानै ओमफ्राय बेयो जाबाय नालाय बेखाय आङो बेयाव दरनै होना होबाय आरो दा माने बिजावजालिनिबो फिसाज्ला दंथ'यो दानाव ओमफ्राय माने आङो बेदरखौ दरनै होबाय बाबुआथ' जाखाया अनला ओंख्रिजोंनो जाबाय बियो ओमफ्राय आङो बेदरखौ होना होबाय आरो बेखौ नै जाबाय बाय गोथाव जाफिनना नले अनला गोजाबा गोथाव मोनाना ओमफ्राय आं बेदरखौ होना होबाय आरो बाबुआ अनला गोजा जानाय होननायखाय अनला गोजाजोंनो होबाय आङो जाबाय ओमफ्राय बेदराबो जाबाय बाबुआ एसे माबाना होबाय आं दा नायबाय आरो एरनानै जाबाय बियो बारा बुरजा लाबाखै ओरैनो अलप लाबदो मानसियाबो बारा गोबां गैया नालाय जाबाय खालामबाय नैखौबो खालामनोसै आरो गोदौबाय खालामनोसै ओमफ्राय दसे जानोसै फिसाज्लानि संनायखौ जाहोबाय दं लोगोफोर मा खालामनो उपाय गैया आंनाबो बिदिनो देहाया अखा हाबाय अखा नै लोगोफोर फुङावनो स्कुल थांनो टाइमावनो खुब्राब्ला खुवाखै हाना होबायानो पिलपिलिसो लिंहरनांसिगोन स्कुलाव थांनो परिखा दङ बाबुनि दिनै खानसे गाबोन खानसे दंबायो फैबायानो नै अखाया हाबायानो खुद्रुमद्रुम मालाय खारदो फुङावनो 7:10 जाबाय अखायानो हाना होबाय दासो स्कुल थांनो टाइमाव